आइ बाबा फन हरदोंमोन नोंखौ सोंदोंमोन ए बाबाया मा होनहरा परिखाखौ होदोंना होआखै दा सोंदोंमोन दाहाय बेलासियावसो खिथाहरबाय आं माला फैयोनो दालाय बहाथो सुटि मोननो छत्तीसगढ़आवसो ट्रेन्सफार जासिगोननो फुजायाव फैया बे नोंदायाबो फुजायावसो फैगोन खोमा ए टेनसनफोरजोंनो थैलांगोन बायदिसो मोनलायलांबाय आङो बाथारबायसो आङो बे न'खौबो माला फोजोबनो हागोनसो सानलायलांबाय आङो लासै लासै जागोन नायै माखौ सिन्था खालामबाय थायो सिन्था खालामाबा नोंदायाबोथ' हाबा लानायनि सम जाबाय बैसो जाबाय सोरबा साख्रियावला मोजां न'खराव नोंखौ हरनो हायोबा आंबो गोजोनै थैलांनो हासिगौआय अ बावदोंसो मा जाखो मिजिंनो फन हरनांगौमोन थाब साख्रि लानो थिनदो बे जाम्बाखौ नङाबा नोंखौ हरा माथो आं जागोन दे आयै सामफ्रामबो बुंबाय थाखायो आं आंसो ओमफ्राय दालाय माथो खालामदों नोंसो रायलायदों मा जोंनि आइखौ कपि खालामबावो नामा आं दा थुलुंगानावसो थांनो ओंखारदों ओमफ्राय दा नोंनि एगजाम जोबब्ला नोंखौ लोगो हमहैसै आं दे दोननोसै होमबालाय र' माखौथो हाखु दाखु ओइया ओइ सना खनसे खुदुमहरना थोद मावजि आइ दं खाथियाव जा दुगिखा दे गोसो गैयाबा दा हर र' दोनथ'दो देब्रा खनसे मोजां हर दे गैला आहा लेखा नायफिनांगौ दोनथ'दो दे दुगि नाय गोनां दे मावजि दाहाय नायबाय था आइ लाभ इउ आं परिखाखौनो हैनोसो बाबाय मानो बानांगौ जाखो समफोरनाथ' जा गोराखा मा दंमोनलाय लजिक एन्ड रिजनिं है गोरलैसो खुब गोरलै आंथ' आन्दायलाबायसो दे बिनि फिनखौ होलाय मानि खोनासंगोर दे बुं दे रसिबसानि मिजिङा गावनि बिखाखौ अराव हांबाय होमब्ला सिटुएसना जाबाय ए बिखाया खामबाय बि अरा खामगासिनो सि एजों बिया गोरोन्थि जाबाय डि मोननै एजों बियाबो कारेक्ट मा आन्सारा सिम्पोलसो आन्सारा बिखाया खामबाय नाम्बार ए जाम्बि होन नों आया मा गोरोन्थि जाखो मिजिंनि बिखायालाय खामगासिनो ना नाथाय अराबोथ' खामगासिनो ना नोंना सोंनायानो जायाखै जाल्लासो जागोन जायाखै माथो दे आंबो मोनसे कुइसन सोंनि सुबुंसिम बिखाया हाजोनि दैयाव बोहैलांबाय नाथाय मिथिया बबेथिं बोहैलांगासिनो दा आन्सारनि अपसना जाबाय ए बिखाया दैजों बोहैलांगासिनो बि दैनि बोहैलांनायजों बिखायाबो बोहैलांगासिनो सि बिखा आरो बिखाया सानैबो बोहैयाखै दि बिखाजों दैयाबो बोहैगासिनो बि बिखाया दैजों बोहैलांगासिनो रं आन्सार मावजि बिखाजों दैजों सानैबो बोहैगासिनो दं माबोरै बिखायालाय दैजोंसो बोहैफागोन दा आरो बेबो हाजोनि दैबावसो जायाखै हम इउ आर रं नोंनासो जायाखै नोंनानो जायाखै ना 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 जेरै दै बोहैगोन बिजोंसो बिखायाबो बोहैलांगोन आरो कुइसनानो मिस्टेकखा गोजौआव लांफागोन होनब्ला साबसिन जागौमोन ना मावजि कुइसनानो रं औ हेलौ बहा दंब्रा दाबो जोबाखै नामा नोंनि राजलिलायालाय नों मा खर' होन नोङो मा जाखो सना थुलुंगासो थांगासिनो थाब फैदोलै बिदि दाखालामब्रा नेगासिनो आं फोथाराव 5 मिनिट नेथ' थुलुंगामोन नामा औ नोंखौ दोनलांसै आं नङाबा आंखौसो रागा जोंलायगोन बियो थौ स्टुडिअ'निया माथो गामियाव सफैखो जानो मिजिंबा
माथो बिराद गोबावनि उनावसो मा होनबावनो बिदिनोसै ओमफ्राय बे सिगां प्रजेक्ट मावनाया बोरै जाखो माथो जेबोखौनो खोनादिया बिदिनोसै आरो माथो होनबावनो सानैबो सिंगारानो गोसथोलायनानै खारनानै हाबासो जाहैबाय माबोरै जाबावनांगौसै बिदिजोंलाय माथो जेरावबो बिदिल' खोनासै जोंखौबो बिदियावनो सन्देस खालामसिगोन माथो थुलुंगा माथो स्टुडिअ'आ बिदि जायोमोनलाय माथो दावदै खल्था गोजासो ए बेयाव जों रेकर्डिंखौ खालामा बेयो ओरैनो एरेन्जिं रुमल' आं ओरैनो रिभार्ब अ साउन्ड रोंनायफोरखौ दाननो थाखाय आं बेखौ दावदै बिखुंखौ लागायदों जों बाहेरायावसो खालामो फाइनाल रेकर्डिंखौ जों बेयाव ओरैनो एरेन्जिंल' खालामो मिजिं प्रजेक्टआ सोरनिमोन हे प्रजेक्टआ सरि आंबो इन्ट्रडिउसखौनो होनो बावलायलांबायसो नैबे बिथाङा थुलुंगा बिथांनि प्रजेक्टआ आरो नैबे क' प्रडिउसार हेलौ बिरफुं महिलारि हेल' थुलुंगा हेल' बिरफुं आम सोरांसा and he is my friend keyboardist Derasar. This is my small home setup studio. बेयावनो आं मिउजिकखौ खालामो आदसा थुलुंगा होनदोंमोन नामा माबायदि नोंना प्रजेक्टआ बिदिनोसै बारा वेस्टार्नबो नङा आरो बारा क्लासिकेलबो नङा आरो आंबो बारा माबा गैयाथ' बिनि बागै बारा एक्सपिरियेन्स गैया दा फार्स्ट टाइम नाजादोंसो फार्स्ट टाइमसो दे जेबो नङा आदसा सार आदा मिजिङाथ' बाजेटखौ 5,000 होननानै खोन्थादोंमोन दा बेखौनो सावरायनो सानदोंमोन दाथ' 7,000 खरि सोलिगासिनो दा नोंसिनि सायावसो मा दामहोयो जुदि मेनुवेल दामहोयोबा खरसा एसे बारा थांगोन नोंसोरा दा टटेल गासिखौबो लानानै एरेन्जिं डाबिं मिक्सिं गासिखौबो लानानै टटेल खरस 7,000 थांगोन मेनुवेल दामोबा एसे खरसा बांसिन थांगोन आरो अननानै खालामना होदोलै मानसिफ्राबो गोदानसोथ' बिदि गोदान मानसि लाबोनानै 5,000 बिदि होनबाय थानानै बोरै जाबावोब्रा बे दावदै गल्दाफोरखौ एसे बाथारबाय आं एसे गोदान मोजां स्टुडिअ लुनो हायो खोमा एसे मालायफोरनि बायदि दे 5,000 जाथोंसै नाथाय नोंनि थाखायसो दे मिजिं नेक्स्ट टाइम हले आं हानाय नंलालै आं ओरैनोबा साउन्ड मनिटरखौ बायनो हायाखै नै दाबो दे जागोन दे गावजों गाव नायज्लायाबा मारैथो जानो ओरैनोबा गुबुनफ्रा जेबो गुबुनखौनो होखाला जोंखौ सना बै जायगाया जा समायना ना औ जायगायालाय समायनाखाना नाथाय नोंनिफ्रायथ' साबसिन नङाना नोंगौसो खोब बिदिब्ला बुं नों आंखौ माब्ला हाबा खालामगोन आं नोंनि अनगायै आलो गोजोनै थांना थानो हानाय नङा आंनि थांखिखौ जाफुंहोगोरनि सना आं हारिनि आसारखान्थि महरखौसो गुबुंले जानायनिफ्राय दावखोहोनो सानदों सना बिनि उनावनो आं हाबा खालामगोन ना नों एसे नेथ' आं हले बारा गोबाव नेनानै थाबाय थानो हानाय नङा नोंनि थांखिखौ थाबैनो जाफुंहोदो ना सना ओमफ्राय आंखौ आइ आफानाव सोंनानै थाबैनो लांफैदो औ जागोन दे सना ओमफ्राय आंखौ लानानै मा सिमां नुयो सना बुंना प्लिज थोद आं बुङा दे नों नोंनिखौ खोन्थालाय नोंलाय मिथिखायोना आंनि सिमांखौ खोनासं बिदिब्ला नों साख्रि लागोन सानैजों हाबा जागोन गथ' गथाय सानै खांगोन आलो गोजोनै संसार जालांगोन फिसाफोरखौ मोजाङै लेखा फोरोंगोन डक्टर इन्जिनियार नङाब्ला प्रफेसार उकिल खालामगोन आं जा सिमां नुदों नोंबोथ' माथो बेखौनो नुदोंथ' लोगोसे मोजां न'बोथ' थानांगोन ना नाथाय आं साब्रै खांनो सानदों आं हानाय नङा साब्रै गाहाम हाबानि आगोल कन्ट्रेक्ट लिरनांगोन होनब्ला मा कन्ट्रेक्ट मावजि नों साब्रै खाङाब्ला गदाय लानायनि कन्ट्रेक्ट सि गाज्रि फारजि आं नोंखौ गदाय लागोनसो मोनबाय गिबायसो आं खेलायदोंसोलै आङो जाम्बि होन नोंखौनो फिनो हायाखै आर गदाय नायनि नोंनि थिखिनाया मोनबेसे है मोनसेल' ओंखारबाय माथो जाखो दलथा नायनि मोनबेसे है मोनसेल' ओंखारबाय है माखौ मिनिखो नोंनि फिल्माव आंखौ रुवाथिन रल होदे थद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा लाखागोनबो आङो आंजों हले गद गैयालै मिजिं दे
डाइरेक्टर खिब्रमा डाइरेक्टर र' साक्सेसल' जाग्रोथों अब्लासो मिथिगोन सोर खिब्रमा सोर खुसेंग्रा। डायलग मास्टार। ओमफ्राय खोथाया मामोन? दिनै नोंखौ मानोबा सिन्था नुदों आं। आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन सना। मामोन खोथाया मावजि? आं नोंसिनि सिनेमा लाइनाव गाज्रि गाज्रि जानाय घटनाल' खोनाबाय थायो। बेफोरफ्रा मानो एफाग्राब जायो नोंसिनि लाइनाव? सोर खोन्थाया सिनेमा लाइनावल' बिदि जायो होननानै? गासिबो लाइनावनो मोजां गाज्रि मानसि थाखायो। माथो डक्टरफोर इन्जिनियारफोर IAS IPS फ्राबोथ' नाना रोखोमनि दायनि थाखाय हमजानाय बुजानाय खोनायो। नों निउस नाया नामा सना? नाथाय आं बिदि दसेनो गोसथोलायनाय माबा माबि नों बुजिखाबाय आं मा सोंनो नागिरदों। आं बुजिबाय नों मा सोंनो नागिरदों। जे जाहोनखौ नों फोरमायदों बे गासिबो लाइनावनो दङ। नाथाय टिभिफ्राव समाजाव जोंनि लाइना बांसिन नंखाय बांखाय गोमसारो। नों मानो साख्रि लानो बाखो? आं नोंखौ बे लाइनाव थांजानो बाबाय। मानो? नोंबो आंखौ बेबादि गाज्रि हाबा मावगोन सानबाय नामा? सोर मिथिनो समनि खेलाखौ आंनिख्रुइ गोदै गोदै महर गोसा हिर'इनफोरजों खामानि मावबाय थागोन। ओमफ्राय बोरैबा सौथुफ्लांबालाय? आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो? सन्देह खालामब्लालाय नङै बुस्थुफ्राबो नोंखौ बादि नुनो नागिरो। आरो नोंखौ बिदि फोथाय खेबस' दाय मावनानै खि आं गोजोनै थानो हागोन? नों साख्रिल' लादो आं बेनि अनगा जेबो बुंला। जुदि नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोब्ला नों साख्रिल' लादो सना। नोंनि आइया माबाफोर होनदों नामा? दिनै आइया आंखौ गुबुननो हरनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। बेखायनो गोरबोआव गिखांनाय मोनदों। सान हाबनोसै रजे थौ न'आव थांदिनि। नों आंनि खोथाखौ मानो दान्थेखो? नों आंखौ मानो बिदि खालामबाय थायो? आंनि हरनायखौ खेलासो मोनबाय नामा? आं नोंजों दुखुनि खोथा सावरायदोंमोन। नोंजों रायलायनो गोसो गैला आं। र' सना माथो जाखो? नों साख्रिल' लादो बाय मा? ओमफ्राय आंनि खुदुमनायखौ नांला मावजि। गेट ए जब बिनि उनावसो आं खुदुम जागोन। थोद फाग्लि र'। मानो एफा गोबाव? सम गैयाना न'आव फैनो? अबाव देवानि माराया नोंलाय? मा जाखो आयै? दिनै माने फारागा? आंथ' मालाबाबो न'आव लेट फैफेराखै। दिनै माथो सिन्था नुदों आं नोंखौ। मिजिं आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। मा खोथा आयं? नों दिनैनिफ्राय जोंनाव दाफैसै आरो जारौखौ बावगारदो। आं सुबुंस्रिखौ आंनि सिनायनाय लोगोनि फिसालानो जुलि रादाय खोथा होखाबाय। आयं नों मानो बिदि खालामखो? आयै नों बेफोरखौ मा बुंखो? नों आंखौ सोङालासिनो मानो बिदि गुबुननो सोदै खोथा होनांगौ जाखो? मिजिं आं मिजिंजोंसो जुलि लानो गोसो दङ। लाजिया नों? लाजिया नोङो? आंनि सिगाङावनो सासे सेंग्राजों गोबालायनो लाजि गैयि? आरो नोंबो मिथिखा बेफोरबायदि मोद्ला सिद्ला आंनि न'खराव फैनानै डिस्टार्ब दाखोफैबाय था। आयं खोथाया मोजां जायासै। मा दायनि थाखाय बिदि सोंबानांगौ जाखो? दाय मा दायसो होनबावदो नोङो? आंनि फिसाजो आं सोबायोना बुथारो बे आंनि गोसो। नों सोर आंखौ बुथारनो फैग्रा? नोंहा बे जोंनि न'खरजों जेबो सोमोन्दो गैया। आयं एफा गोबावनिफ्राय बिदि खालामबाबो नों आंखौ मानो बिदि खालामखो? नोंखौ बेसेबां बुजायबाय साख्रि गैयाबा बे जारौखौ हरा होननानै। आरो नों दा मा साख्रि लाबावनो जेब्ला नोंनि गोसोआ फालतु सावथुन मुलुगनिखा। आंनि सावथुन मुलुगालाय मा गाज्रि? आं मिथिया। सुबुंस्रिया आंनि फिसाजोसो। आं बिनि मोजांनि थाखाय साननानै गुबुनजों रायलायखाबाय। नों अननानै जारौखौ दा गोसोखांसै। आयै प्लिज आं मिजिंनि अनगा आंनि गोरबोआव रावखौबो जायगा होनो हानाय नङा आयै।
खावनानै ला अबेनि सिनेमानि डायलग होदों नोंलाय आलाय सिलाय जाहोआ माथो आं दा नोंखौ न' सिङाव थां आयै प्लिज आयं सुबुंसे आंनिसो हगार आखाया हगार होनदों आरो हगारबावाखै नोङो आयै प्लिज न' सिङाव थु था नों बेहायनो थाबाय थानांगौ आयै प्लिज नोंहालाय माखौ दिनैबाय थाखो नोंहा बे जायगायाव जेबो खामानि गैया आंबो आंनि जिउनि संनाय लानानै बुङो आंनि सुबुंसियाव सोर गुबुना लाङो आंबो नायनि नों आंखौ सिगिदों नामा बे गुन्दानि आखलखौ आंनि सिगाङाव दा देखाय नोङो अबेनि डिरेक्टर नोंलाय मा बेसेन दं नोंहालाय सोर नोङो बे समाजाव नोंहा जेबो गुमुर गैया आयं सुबुंसे आंनिखा आरो बे सिनेमानि डायलग नङा आं सुबुंसेखौ हास्थायनायखौ फेलें जाहोआ लाजि गैयि आंजों नांलायनोसो थाबोदो नोङो ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय मान सनमान गैया बिदिसो नोंसिनि लाइननि मानसिफ्रा मिजिं अन्नानै प्लिज न'आव थांदो नों आइजों बिदि दानांलाय गेदेरफोरजों नांलायनो हामा आइ एम सरि आयं नाथाय नों बिदि खालामनाङामोन नोंनि सनमानखौ लानानैसो आं ओंखारलांसै नाथाय सुबुंसेखौ खावनानैबाबो लांफैथारगोन आं नायबाय था नोङो ओंखारलां अबेनि सावखौनो फैदों नोङो नायनि आंबो नों गानावलाय आंनि फिसाजोखौ बोरै खावनानै लाङो ओंखारलां माबार ओंखारलां बहा खारखोमालांनो सानदों दाउजों आं न'आव थानो बाबाय आं बिदिनोसो थांसै लाजिनो रोङि आंनि मान सनमानखौ जाजोबसै नामा नोङो मा महरजों लासिंसि ओंखारगोन आंलाय समाजाव नोंनि थाखाय आहा मुगै जानांगौ नामा बिदिब्ला आंखौ सोङावा मानो गुबुननो रादायखानांगौ जाखो जेराव नों मिथिखायो आं मिजिंखौ जोबोर मोजां मोनो होननानै नों सासे देरफुनाय सिख्लायालाय संसारनि बागै मा मिथिनो बे बालाबारि खुरैनि फिथा होनाय बायदि मोनदों नामा नोङो जेब्ला फाफ्लियाव संसारनि जेंनाया नारसिनगोन अब्ला हान्थु खरायबाबो आगोर मोननाय नङा नोङो अब्ला नोंसोर मानो आंखौ फाननायखो थैनोसो गोसो जालायलांबाय आङो थैदोना आरो लोगोसे आंखौ फुथारलांदो आंहा खोथा होखाबाय समाजनि सुबुंफ्राबो गासिबो मिथिजोबखाबाय आं खोथा होनायखौ जिबनाव फेलें खालामनो हाला बेखौ मिथिखानानैबो जुदि नों बे न'निफ्राय ओंखारलाङोब्ला बे आंनि गोथै महरखौसो नुफैगोन नोङो आयै आयै नों मानो बिदि सुनि खोथाफोरखौ बुङो नोंनो आंखौ जोनोम होबाय फेदेरबाय आं नोंखौ बोरै गोथाङै फुथारनो आइ आं नोंखौ मिजिंनोनो हरनो गोसो दंमोन नाथाय नोंनो सानदो आं नोंखौ मिथिखा उथिखा बोरै खोमसि लामाजों हगारहरनो जेराव जेबो इयुन होननायखौनो नुहुरा नों बुंनाय बायदिनो जाथोंसै आयै आं नोंनि खोथाखौ दानला नोंनि सनमानखौ फालिनायानो आंनि धोरोम नाथाय नों आंनो खेबसेल' खाबु होबाव आयै आं मिजिंनिफ्राय जोबथा खेबसेल' थिरांथाखौ मिथिनो लुबैदों दे आइ नों मानो आं खोथाखौ सिरियास लायाखै सिरियास लादों सना मा बिदिनो गोदाव सोराव आलां फालां थाबाय थानोसै साख्रि लानो थिनखाबाय आइ आंखौ गुबुन हरनो नागिरनायखौ आं बोरैबा मोनबाय थायो मानो बुजिया नोङो आरे नोंबो आंनि खोथाखौ एसे बुजि नोंनो साननानै नाय सासे डक्टरखौ हरखाबै इन्जिनियार जानो होनबा बेखि जानो हागोन
सासे उकिलखौ हरखाबै पुलिस साख्रि लानो थिनबा बेखि जानो हागोन बिदिनो आं डिरेक्टर जानो नागिरनायखौ माबोरै हरखाबै गोसो सोलायनो थोबाय थायो नोंसोरलाय नों जा सेलफिस जाबाय नों आगोलाव बिदि नङामोन मानोथो एफा अख्रा जाम्बा साइस जालांखो साख्रि लायाबा माबोरै थांना थानांगौ जों सानैजों नों मानो एफा दावट खालामो समजों लोगोसे फोथायनोबो सोलोंनांगौ आं बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप जागोन होननानै फोथाया नों आंनो दिनै फाइनाल खोथा खोन्था नों साख्रि लामारगोन ना लामारा हे आं बुजिबाय बे रावा नोंनि नङा बे रावा नोंनि बिमानिसो आंनि आइया जियानो बुजाया आंनि मोजांनि थाखायसो बुजायो आरो दा आं जोंनि इयुननि मोजांखौ साननानैसो आं नोंखौ बुजायनो सानदों आं गथ' नामा खर' गैया नामा आंहा आं मोनसे थांखि लादों गेजेराव थांखिखौ गारोब्ला गाज्रि नुयो गाज्रि खोनायो मानसिफ्रा बखिगोन अब्ला माखौथो बुजायगासिनो आं बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला साख्रियाल' मानसिखौ ओंखाम जाहोयो नामा अ बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला आरे नों नोंनि आइखौ गिदों नोंखौ खावनानैबाबो लायगोन होनखाबायना आं माखौ गिदों नों आं खारनानै हाबा जानो गोसो गैया आनिथानि जानो गोसो गैया समाजनि सुबुंफोरजों मिनिजानो गोसो गैया लांनोब्ला मानसि मोजां बायदि लांफै समाजनि बायदि लांफै आं आंनि बिमा बिफानि मान सन्मानखौ फाननानै जानो गोसो गैया दा जोंनि मोजां मोनलायनाया नोंनि आखायावसै बाय सुबुंस्रि नों मानो बिदि आंनि बिखाखौ मानो बिदि खेबसनबाय थादों नों आंनो थाब खोन्थाहर नोंनि डिसिसना मा आं नेगोन सुबुंस्रि मानोथो बेयाव हारसिं जिरायदों आसोल हारसिं थानो लुबैदों आं एफा सान्दुं गोसायावनो जौ लोंबाय औ बेनोसै दा आंखौ सामलायग्राया मा जादों सार दिनै नोंनि रायलायनाया माथो एसे जुदा रोखोम खोनादों मानसिफोरनि बुजायनाया बोरैबा ज'नो सावबादि नांफिनजोब्बायलै सुबुंस्रिखौ लानानै नामा खोथाया आं आंनि मोजां मोननायखौ मोननाय नंलालै थुलुंगा हांमा थासिगोन ब्र' नों मानो बिदि सानो नोंसोर सानैया जोनोम जोनोमनि थाखायखा आं सुबुंस्रिखौ आंनि गोरबोनि फानजारिनिफ्राय नागारनोसै आंजों बियो मा रंजा बाजा थानो हानांगौ जाखो मा थाखा फैसा गोजोन होनो हानो बैसोआवथ' आंखौ नेनानै थाया ओमफ्राय नों मा सुबुंस्रिखौ बावनो हागोन मोजां मोनलायनायाव गोसोलायनायाव मोनलायनायखौल' सैथो मोजां मोननाय होना जुदि आंनि अनगायै बियो सोरजोंबा साबसिन गोजोननाय थागोन अब्ला बेखौ हगारनायखौसो सैथो मोजां मोननाय होनो नङा होमबा थुलुंगा नों गावखौनो बिदि बुजायगासिनो नामा नों बांद्राय जौ लोंग्रा जाबाय खर'आ जाम जाबाय बिदिबा बोरै सोलिनांगौ आरो नों जेराव एसेल' टिउसन होनानै खामायगासिनो बे गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा नोंखौ बिदि मिन्थियोब्ला मा जानांगौ मा जानांगौ साख्रि बे मोनसेल' खोथायानो रिंखांबाय थासै आंनि खोमायाव मा आंनि सिमाङा सिमां नङा नामा आंनि हास्थायनाया मा गाज्रि जागोन थुलुंगा नों जिरायलाय आं नोंखौ गोलैजानो गिथारबाय
आंनि फनखौ माथो थिखोथारला नों? ओमफ्राय मामोन खोथाया? नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो? लोङाखैथ'। जौ लोङाखैथ'। नों गुबुनखौ थगायनो हागौ, नाथाय आंखौ दानाजा। मानोथो सिरि थाखो? दे नों बुंगोर। आं नोंखौ मा होनामोन? आइया मा बुजायामोन? नोंनि बाबाया मा बुङामोन? नाथाय नों मानो एफा अख्रा जालांखो? मा होनबावनो? आं नोंनि दाबो जानो हायो। नों साख्रिल' लादो सन। समा दाबो दं। आंनि आइया नोंखौनो थांखिखादोंमोन जेराव। बेखौनो बुंनो थाखाय आं नोंखौ लोगो हमनो फैदों। माला हाबाया? आरो आंनि खोथाखौ दानथिलायबाय। नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोना? जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आं नोंखौ। होमब्ला मानो बिदि जालांखो? जोंनि नुनाय सिमांफ्रा नों साख्रि लाबानो गासिबो मोजां जागौ ना? आंनि अनगा नों थानो सोलोंदो। आंबो नोंखौ गोसोखांला। नोंहा गुबुनजों रादाय जाखासिगोन। मा राव जाखो बिलाय? मिजिं, नों मानो एफाग्राब सेलफिस जालांखो? आं जाबाय गानवाला। नोंनो मा सना रुफा होनो हानांगौ जाखो आंलाय? आंखौ दिनैनिफ्राय दानागिरसै। मिजिं, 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 मानो बिदि जालांखो नोङो? मिजिं, माबा खोथा होनदों खोनासङा मानो? मिजिं, होमब्ला नोंगौ नोंसिनि मानसिफ्रा बिदिनो गोजा? I hate you. I hate you from the bottom of my heart. Congratulations, Mrs. Boswatari. Take care. Bye. Alvida. Adios. My love.